दिनै जोबथा साननि हाबाफारि दुलाराय बर' समाजनि। आरो दुलाराय बर' समाज होननानै बुङोब्ला थारमाने जोंनि बर' हारिनि गेजेराव, बर' समाजनि गेजेराव माने फ्राय 100 बोसोरनि सिगांनो दङ होनजायो। बै दिखंखलायाव आब्राखात बर' सनमिलनि होननाय मोनसे आफाद जागायजेनदोंमोन। आरो बिनि उनाव जेब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दैदेननायाव बर'नि गेजेराव समाज फोसाबनाय आन्दलन आरम्भ जाबाय, बिनि उनाव बर' महासनमिलनि जादोंमोन। आरो बिनि उनाव गुबुन गुबुन जायगायाव बर' समाज गायसंनाय जादोंमोन। आरो बिनि उनाव जोबथारनायाव दुलाराय बर' समाज। बिनि गुबै खामानिया जाहैबाय जोंनि समाज फोसाबनायजों लोगोसे जोंनि जिथु गोदोनिफ्राय सोलिबोनाय समाजारि गौथुम, समाजारि दाथाय, बे दाथायखौ हमथानानै लाखिनाय आरो गोदोनिफ्राय सोलिबोनाय जोंनि समाजारि नेमखान्थि, समाजारि आसार, बेखौ मानिनानै, बेखौ फालिनानै बर' समाजखौ गोख्रोङै लाखिनाय। आरो जों आथिखालाव जिथु जा सिक्स सिडिउलनि एरेन्जमेन्ट जादों, बे सिक्स सिडिउलावबो जिथु बेयाव बर' बे थागिबि जनगस्थिफोरनि, थागिबि हारिफोरनि जे कास्टमारि ल, समाजारि आयेन, बेखौ गनायथि होनाय जायो। जों माबा मोनसे केस जायोबा, माबा मोनसे दावराव दावसि जायोब्ला, बेखौ जों समाजारि गौथुमनि गेजेरजों गोदोनिफ्राय सोलिबोनाय जिथु माबानाय खान्थि, बिसार खुंनाय खान्थि, बेनि गेजेरजोंनो बेखौ मावफुंग्रोनाय जायोमोन। आरो बेयाव हायाबासो पुलिसनि सेराव, आयेननि सेराव हेल्प लानाय जायोमोन। दाबो दङ, खासियाफोरनि गेजेराव दं, नागा बा गुबुन गुबुन माबानि गेजेराव दं। दा गुबुन गुबुन हारिफोरनि बिदि कास्टमारि लफोर दा माबानाय जाहैबाय, सेबखांनाय जाहैबाय। आरो बेखौ सिक्स सिडिउलनि एरेन्जमेन्ट जेराव दं, बेफोराव गनायथि होनाय जायो। गतिके जोंनि बर'नि गेजेरावबो बिदि माबानि गेजेरजों, नाजानायनि गेजेरजों बे सोलिबोदों, बर' दुलाराय बर' समाजा सोलिबोदों। आरो आं जों सानो जे बिनि गेजेरजों जे जों बर' हारिया माने जोंहा धोरोमनि लाइनाव, राजखान्थि बा गुबुन गुबुन लाइनाव जों गावस्रालायनानै दङब्लाबो जों मोनसे बर'नि जिहेथु थि सिनायथि, मोनसे थि सिनायथि, बे सिनायथिखौ जों बिदि दोरोङारि खान्थियै समाज फोसाबनायनि गेजेरजों, समाजखौ गायसंनायनि गेजेरजों, समाजनि बिसार खुंनायखौ लाखिनायनि गेजेरजों जों बेखौ फोथांना लाखिनो हागोन। बर'नि जिथु गुबै सिनायथि, हारियारि सिनायथिजों लोगोसे हारिमुवारि सिनायथिखौ, समाजारि सिनायथिखौ लाखिनो हागोन। सारा जिखौ बुंदों बा बाथ्रा मख'दों, मोनसे फर्मावनो दासिमबो बर' मानगोनां दुलाराय बर' समाज आफादनि थान्दै जथुम आरो क'क्राझार जिल्ला कास्टमारि लआ थारमाने गुबुन गुबुन हारिनि गेजेराव दङ, अलरेडि सेबखांनानै दिहुननाय जाहैबाय। गुवाहाटी हाइकर्टनि दैदेननायाव गुबुन गुबुन हारिनि बेफोरखौ सेबखांनानै दिहुननाय जाहैबाय। बर'नियाबो ओंखारबाय होननानै जों बुंनो हायो, बर'नियाबो दङ। बेयाव बिटिसि नि नाजानायाव बा गुबुन गुबुन बर' समाजनि नाजानायाव बिदि ओंखारबाय, बिजाबा ओंखारबाय। नाथाय जोंहा माबा हिसाबै जोंहा बाथौआरि हिसाबै बा गुबुन गुबुन धोरोम हिसाबै हयथ' एफा एनै गोरोबलायै दङ। नाथाय बिनि गेजेरजोंनो जों बै कास्टमारि लखौ बिदि जों माबानो फोथांनानै लाखिनानै जों बर' समाजखौ जों गोख्रोङै गायसननो हायो।